खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों मुकेश मुसाहारि। बे खन्थाइखौ रायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं आंनि मुङा जौ। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन। लोङो आंखौ बुहुमनि जौ जौ सुबुङा, लोङो लोंसेब्लाबो हानाय नङा आंखौ फोजोबस्रांनो आं सानो। बे बुहुमाव आं अराय थांनानै थाबाय थागोन आं थैनो रोंनाय नङा बुहुमनि सेंग्रा सिख्ला। बोराय बेन्थ गथ' गथाय गिदिर गोलाव MC MLA फ्राबो आंखौ अनसायनो गारो आरो सनमानबो लायो। माब्लाबा समाव सुबुङा आंखौ नायनोबो बायो। आंबोदि माब्लाबा गोखै बुस्राव जायो एमाव मोनजायैनि दिक्खाराव। सुबुङा आंखौ फाननानै रांबो खामायो। एम्बु बेदर, नाफाम बाथोन, खुसेंग्रा बाथोनजों आंखौ लोङोब्ला बेसेदि रोसो रोसो मोनलायो। एखनब्ला आं सुबुंनि मान सनमानखौबो खोमानो हायो। बुंनाङि बाथ्राखौ बुंहोनो हायो। लाजिनायखौबो खोमानो हायो गोसो जायोब्ला। हिन्जाव माहारिखौ खालामनो हायो आं रान्दि। आं जौ हा हा हा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।